खुलुमबाय आं जयश्री नार्जारी बयखौबो बड' सिख्ला चेनेलाव बरायबाय आरो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोननि माखासे सोंनायनि फिननायखौ होनो थाखाय आंनि Q&A भिडिअ मोनसे लाबोदों आं सिगांबो मोनसे आपल'ड खालामदोंमोन नाथाय फिसा माबा मोनसे रिजनाव आं दानफिननांगौ जादों थ' दिनै आं नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ फारि फारि होलांबाय थानोसै आंना शुट सोलिगासिनो दं आगर गैयै आर'नाइ सावथुन बेखौ नोंथांमोना फैगोन बोसोराव सेप्तेम्बर टु नभेम्बरनि गेजेराव नुनो मोनगोन बेनि थाखायनो मेकआप आरो एसे देलायनानै दं आरो दा जाथ'वाखै दा दस्राफोरनि लाबाय दं आंना नायदों फार्स्ट कुइसनानो जाबाय आब'नि मुङा मा आंनि फार्स्ट कुइसनानो जाबाय आब'नि मुङा मा आंनि मुङा जयश्री नार्जारी बिराद कुइसनानो कमनमोन आरो थ' आं नामफोरखौ बुंलांला आं कुइसनफोरखौल' बुंलांबाय थानोसै माखासे मावजि होननानैबो मिथियो होननो नागिरदोंमोन बिरादानो मावजि होननानैबो मिथियो हांमा फिल्मनिफ्राय मावजि थालांदों नंमारगौखौ मावजि होननासो गाबज्रिबावो सेकेन्डआ जाबाय आब'आ बबे डिस्ट्रिक्टनि बा मा गामिनि आब'आ धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोर बेनि उनाव सोंदों आंना न'आव सोर सोर दं आंना न'आव आइ आरो बाबा ओमफ्राय आदा सासे दं आंनि आब' नों बेसेबाङाव फरायो आरो बबे कलेजाव आङो 2020आवनो आंना ग्रेजुवेसन कमप्लिट जादों बि बर' कलेजनिफ्राय दा बोसोरसेखौ ड्रप होनाय बायदि जादों गेजेरावनो आं 6 मान्थनि थाखाय फिसा जब मोनसे प्राइभेट कम्पानियाव मावदोंमोन ओमफ्राय दा गारथ'फिनदों फरायनायखौ एसे लाफिननोसै होननानै आं बिएडनि एन्ट्रेन्स होनानै फैदों रिजाल्ट होथ'वाखै मा जायो नायनोसै र' आब' नों माबाफोर जब मावो नामा दाथ' जब मावथ'वाखै जेबो मावदोंमोन गेजेरावनो दा गारफिनबाय आङो आब'नि बैसोआ बेसे आंनि बैसोआ 1998नि अक्ट'बर 19 थ' बेसे जाखो बेखौ नोंथांमोना साननानै लादो आब'आ मा ओंख्रि जाना मोजां मोनो आङो हांसो बेदरखौ आं सबसे बांसिन जानानै मोजां मोनो आब'आ सबायजों दाउ ओंख्रि संफेरबाय ना संफेराखै खिन्थु जाफेरबाय आरो जानायाव एक नम्बर सबायजों दाउ आंनि बर'नि ओंख्रियाव हांसो बेदरा गोदैयानो होमबा बर'नि ओंख्रियाव आब'नि फेभरेट ओंख्रिया मा होनदोंमोन सोरबा सासेया बर'नि ओंख्रियाव आंना सबायजों दाउजोंआनो आं जानानै बांसिन मोजां मोनो शुटिं खालामबाय थानाय समाव मालाबाफोर एक्टरफोरखौ फसायखोमादों नामा आंजों बिदि जाफेराखै दासिमहालागै मानो होनबा आं दासिमहालागै इमानबो दस्रा आर्टिस्ट लोगो मोननो मोनाखै बिदि जाखिनि लोगो मोनदों सब गावनि न'नि बायदिनो जाजोबो आदा आमाइ बेफोरबायदिखौनो लोगो मोनजोबदो बेखायनो फार्स्ट टाइम आरो दा नैबे आगर गैयै आर'नाइ सावथुनाव आं सोरांखौ लोगो मोनदों बिदि थेवबाबो जेबो जायाखै दासिमहालागै आं लानो नाङामोन खोमा बे कुइसनखौ आदा मोगथांमोननि गामिजों एखे नामा आदा मोगथांमोननि गामिजों आंनि गामिजों एखे नङा आदा मोगथाङा रङियानि राङापारानि आरो आं धेमाजिनि आलदा आरो आब' नों मोनबेसे फिल्म गाखो दासिमहालागै आं बर' सावथुनखौ 3 गाखांबाय आरो नैबेजों 4 जासिगोन बेबिना बेनि उनाव सोंदों आगै सासेया उन्दै समाव आब'आ बिमा बिफानिफ्राय मानि खावफेरदोंना खावफेराखै आङो खावफेराखै आं बिदि खावफेराखै आं खावफेरनो हायाखै र' खावफेरदों नामा आं गोसोखाङो आं सिखाव नङामोनलै आं खावफेराखै क्रास बर' फिल्म इन्डास्ट्रिनि Q&A भिडिअ लाबाय दं बे बाजै फैफाजायो जेबो नङा बाजैया जोंना न' सिबबाय दं नोंनि क्रासआ सोर बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय आंना बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बिदि क्रास रावबो गैथ'वा दासिमहालागै बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बिदि क्रासथ' आंना रावबो गैया नाथाय क्रास गैया खिन्थु सोरनि फिल्मखौ बांसिन मोजां मोनो होनोबाथाय थांगोन आरो फेभरेट एक्टर आब' नोंनि रायलायनायखौ मानो गारां थसेब खोनायो आंना गाराङा बिदिनोखा जोनोमनिफ्रायनो बिरादानो सोंहरदोंमोन आंखौ कमेन्टआव गारमा थरायदों नामा गगा मोनदों नामा होननानै नङा आंना माथोआ बिदिनो सानैनिफ्राय जन्मगत आब'आ एक्टिंनि अनगायै मा खालामो एक्टिंनि अनगायै आङो फरायबाय दंमोन दा ड्रप होदों बोसोरसेखौ नायफिननोसै फरायफिननो सानदों मा जायो नायनो फिल्म गोदाना माला रिलिज जागोन आगर गैयै आर'नाइ फिल्मा
2022 नि सेप्टेम्बर टु नभेम्बरनि गेजेरावनो रिलिज जागोन। आब' नों मा स्ट्रिमनिमोन? आं HS आंना साइन्सनिमोन, बेनि उनाव आङो आर्ट्सआव लास्लायफिनदों। बेनि उनाव सोंदों आदा मोगथां नार्जारिया आंनि बयफ्रेन्ड नामा? आदा मोगथां नार्जारिया आंनि बयफ्रेन्ड नङा। केमेराया गेटा जाबाय आगैसन। मोगथां नार्जारिया आंनि बयफ्रेन्ड नङा। आदा मोगथां नार्जारिखौ आङो फार्स्ट लोगो मोन्दोंमोन हांमा फिल्मनि शुटिंआवनो आं फार्स्ट लोगो मोन्दोंमोन। बे समावनो आदाया आंखौ गावनि बिनानाव लेंगोन होननानै बुंखानाय आरो बेनिफ्रायनो बिनानाव लेंखाबोदों आरो जों सानैया बिदा बिनानाव। दा दाना आंखौ गोबाङानो सोंहरबावदोंमोन आब'आ हाबा माला जागोन होननानै। दानो हाबा जानो जाथ'वाखै, आं दा फरायबायसो दं। गाव माबा मोनसे जानो हाग्रोनायखौ नायनोसै, गावनि आथिङाव गाव गसंनो हानायखौ। दिनैनि भिडिअ'आ बिसिनिमोन। नोंथांमोननि सोंनायनि फिन्नाय माखासेफोर होलांनो थालांदोंबा आंनो कमेन्टआव खोन्थाहरफिनबानो जाबाय। आं बेखौ रिप्लाय होनो नाजागोन जेसेबां हायो। गोजोन्थों।